So hello Kristoni अनसायग्रा लोगोफोर दायो बे समाव आङो दुब्लिबारियाव फैलायबाय नोंथांमोनजों दुब्लिबारिनि सिनारिखौ शेयार खालामनो थाखाय नोंथांमोनजों माखासे खोथा रायज्लायनो थाखाय आङो दायो दुब्लिबारियाव फैलायबाय तो आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो बेजों लोगोसे जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्स बा आंनि भिउअर्स साफ्रामखौबो आंनि बे मोनसे ब्लगाव आंनि अननाय आरो खुलुमनायजों लोगोसे साफ्रोमखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' दायो बेलासिबाय लोगोफोर सानाबो हाबनोसै ओमफ्राय नै ओरै दुब्लिबारिफ्रा मा जानानै दङ लामाफ्रा बिराद आलिफ्रा निहोरजों बुंफबजोब्बाय आरोखि ना थ' बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय नायदो ने थ' नैबे खोथिया थिलिमोन माइखौथ' गायनाय जायाखै स' बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो फैबाय आङो दुब्लिबारियाव नायदो नै स' नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर आङो बे समाव एसे खोन्थाबावनि गथ' फिसायाबो फैगौ दुब्लिबारियाव आंजों लोगोसे वाव माथो जाखोब्रा आसार मा आसार बिलाय गोखै गोखै आसार जाबाय थोद मानसियानो बोरैबा नाब्लेब्ले थारलै नोङो गन्थङानो गैया थैस थ' लोगोफोर नायदो नै दुब्लिबारिनि माइआ माबारै नै माइ ओंखारहांजेनबाय एसे एसे बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आङो नै थ' ओरैबो नै एसे एसे ओंखारहांजेनबाय माइआ नै बावैसो ओंखारथारदों नै थ' आं एसे शेयार खालामबावनि थ' लोगोफोर नैबाव एसे मोजां ओंखारदों नै ओंखारजेनहांबाय जोंहा दुब्लिबारिनि माइआ नायदो नै हा जोंनिबा बेबो औ गायदों स' हेल' ख्रिस्ट'नि अनसायग्रा लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि बे माखासे भिडिअ फुटेजफोरखौ नायनानै मोजां मोनदों होननानै बयनिसिमबो मिजिंथिहरदों दाथ' दुब्लिबारियाव दंफैयो होननानै नोंसोरो आंखौ मिथिबाय थ' बे दुब्लिबारियाव थानानैनो नोंथांमोनजों मोननैसो फोरबोनि गाहाम बाथ्रा सावरायनो आङो सानबाय आरोखि गोथार बाइबेलनिफ्राय मानोना इसोरा जोंनो मोजांथार सुजुग सुबिदाखौ बे समाव जोंनो होबावबाय थ' आसा खालामो बेबायदिनो थांनानै थासान्दियाव इसोरा जोंखौ गाहामथारैनो बा नोंथांमोन बयखौबो जों बयखौबो गाहामथारैनो बिदिनो नेबाय थागोन हेफाजाब खालामबाय थागोन होननानै आं मिजिंथिबाय थायो आरोखि आरो बेखौनो इसोरनियाव आङो बरसा खालामबाय थायो आरोखि थ' अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जोंथ' दुब्लिबारियाव दंफैयो बियो जोंनिनो हा जोंनिनो माइ बारा मोजां जायाखै आरोखि एसेबां जोङो बयबो मानसि जाबाय नालाय मा जोङो गोबांथार थांनानै थानो थाखाय जोङो धन सम्पति जोङो बुथुमो जोङो मावख्रुबो जोङो खस्थ' खालामो ना मा होनो अनजाग्रा लोगोफोर आरो गोबांथार समावनो जोंनि बिदा फंबाय बिमा बिफाफ्रा मा खालामो that means माहाजोन जानो थाखाय आरोखि ना न'आव सम्पति मा होनो खालामनो थाखाय न'आव थाखा फैसा खालामनो थाखाय जोङो मावख्रुबो गोबांथार जोङो मावख्रुबो आरोखि नाथाय आं सानो आरो बाइबेला दिनै बेखौनो मिथिहोयो दे बेफोरबायदि मावख्रुबनायावबो इसोरनि बोर थानो नांगौ आरोखि इसोरनि बोर गैयाब्ला जोङो न'खराव ना जोंनि न'खरफ्राव जोङो सम्पति जोङो मालाबाबो सोरजिनो जों हाया बाइबेला दिनै जोंनो बेफोरबायदि मिथिहोयो आरोखि थ' बेनिखायनो जोङो ख्रिस्टियान जानायखाय इसोरनि बोरनि गोनांथार आरोखि जोंनियावहाय थ' बेखायनो नोंथांमोनजों मोनसे बाइबेल सिरि आङो फरायनि
तो बेखौ मोननो हागोन बोसोन बिजाब 10 बालाबनि 22 सिरि Proverbs chapter 10 verse 22. I will read from the Holy Bible. The what Bible is what to say telling us here. The Bible जोंनो बाव मा खोन्थागासिनो दं फरायनानै खोनासंहोनि दै ख्रिस्टियान जाबाय नालाय बाइबेल फरायनानै खोनासंहोनोसै मा होनदों बाव फोरबुनि बोरासो नोंखौ धोनि खालामो मावख्रुबनायजों नोङो धोनि जानो हाया खोनाबायना लोगोफोर मा होनदों खनसेबाव फोरबुनि बोरासो नोंखौ धोनि खालामो मावख्रुबनायजों नोङो धोनि जानो हाया वाव अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बे समाव गोथार बाइबेलनिफ्राय जोङो खोनानो मोनबाय जे फोरबुनि बोरासो जोंखौ धोनि खालामो मावख्रुबनायजों जोङो धोनि जानो हाया तो जोंथ' गोबांथार समावनो जोङो आबाद मावनायजों ना थाखा फैसा खामायनायजों जोङो गोबांथार धन सम्पति बुथुमो मावो आरो ना नाथाय बाइबेला अनजाग्रा लोगोफोर दिनै जोंनो क्लेरिफिकेसन होबाय मावख्रुबनायजों we cannot be rich माने जोङो धोनि जानो हाया नाथाय the blessing of God only can make us rich इसोरनि बोरासो जोंखौ धोनि खालामो तो अनजाग्रा आंनि लोगोफोर जोङो माबादि इसोरनि बोर नांगोन दानिया धोनि जानो थाखायबो थांनानै थानो थाखायबो सम्पति खालामनांगौनि थाखायबो आरोखि ना जोंनो मा इसोरनि बोर नांगौना बेनिखायनो जों साफ्रोमबो इसोरनि बोरनि खाथियाव थानो नांगौ आरो दिनै जोङो बेखौ मिथिनो नांगोन आरोखि ना इसोरनि बोरखौ मोननांगौब्ला जोङो मा मा खामानि मावनो नांगौ मा खालामनो नांगौ बेखौबो दिनै जोङो मिथिनो नांगोन अब्लासो जोङो इसोरनि बोरखौ जोङो आवग्रिनो हागोन आरोखि तो अनजाग्रा लोगोफोर बेखौनो नोंथांमोनजों आङो शेयार खालामबाय फोरबोनि गाहाम बाथ्राखौहाय आरोबाव माने नोंथांमोननो मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोनो आं आखायाव लाबावदों तो बेखौ मोननो हागोन इंलिश बाइबेलाव होनदों आरोखि ना इंलिश बाइबेलाव ओरैबायदि लिरदों माने बेहाय एसे स्क्रिनशटआ एसे बोरैबा जाबाय आं स्क्रिनशट खालामना लादोंमोन बर'निनो फरायनोसै गुबुनफोरनो हो अब्ला इसोराबो नोंसोरनो होगोन बांसिन मा होनदों नारसो उसिफावजासे सुनानै नोंसोरनो होनाय जागोन होनना बुंदों आरोखि ओमफ्राय मा होनदों मानोना नोंसोरो गुबुननो जेरै सुनानै होयो बेबादिनो इसोराबो नोंसोरनो सुनानै होफिनगोन आरो बे गाहाम खौरां लुकासनि 6 बालाबनि 38 सिरि आरोखि बियो गस्पेल अफ लुक चैप्टार 6 verse 38 नि बाथ्रा बियो मा होनदों हो अब्ला नोंसोरनो होनाय जागोन होननानैसो लिरदों इंलिशाव नाथाय बावहाय ओरैबायदि लिरदों मबाइल एपनि बाइबेलावहाय गुबुनफोरनो हो अब्ला इसोराबो नोंसोरनो होगोन होनदों अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर इसोरनिफ्राय बोरखौ मोननांगौब्ला बा सोरबा धोनि जानो लुबैदोंब्ला इसोरनो जोङो होनो नांगोन जायफोर दुखि हावरिया बिसोरनोबो जोङो सहाय होनो नांगोन गरिबफोरनो होनायानो इसोरनो होनाय जायो होननानै बाइबेलाव जोंनो मिथिहोदों गले गले बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्स भिउवार्स जेसेबांनाखि दङ बे बाइबेल सिरिजों बे दुब्लिबारियाव थानानै आङो बेखौनो सावरायबाय दे इसोरनि बोरखौ मोननो लुबैदोंब्ला धोनि जानो लुबैदोंब्ला ना सम्पति आरजिनो लुबैदोंब्ला जोङो इसोरनि बोरासो जोंखौ धोनि खालामो मावख्रुबनाया नङा आरो जोङो माहाजोन जानो लुबैयोब्ला जोङो इसोरनो होनो नांगोन अब्लासो इसोरा जोंनो होगोन आरोखि आरो नारसो होयोब्ला इसोराबो जोंनो नारसो उसिफावजासे जोंनो होगोन आरोखि तो बाइबेलनि बाथ्रा बियो बाइबेला दिनै जोंनो गाहामथारैनो मिथिहोबाय आरोखि ना जे मानसिनि बाथ्रा नङा बियो बेखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे गुसुं बाइबेल सिरि मोननैसो फरायनायाव नोंथांमोना खोनासंनानै मोजां मोनबाय बा आंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मोजां मोनबाय होननानै नायग्रा साफ्रोमनिसिमबो बेखौनो आङो मिजिंथिहरबाय तो आसा खालामो आरो इयुनाव आरोबाव नोंथांमोनजों बेफोरबायदिनो भिडिअनि गेजेरजों लोगो मोनलायबाय थागोन होननानै बयनिसिमबो फोरबो जिसुनि मुङै मामि नावसै
थ' हेल' ख्रिस्ट'नि अनसायग्रा लोगोफोर हामबायसै बे समाव जोङो दायो न'आव थांनोसै मोनाबायबो चारिय'फाले खोमसि जाहांबोजेनबाय गासैबो नै जोङो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय स' हामबायसै अनसायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आंनि भिडिअखौ नायग्रा साफ्रोमखौबो इसोरा बोर होथों आरो जुदि नोंथाङा आंनि बे चेनेलाव गोदानब्ला अन्नानै प्लिज आंनि चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब लाइक आरो नोंथांनि लोगोनोबो शेयार खालाम जोंनाव बेफोरबायदिनो फोरबोनि गाहाम बाथ्राखौ मोनहैबाय थानो हायो आरो बिदिनो गोदान गोदान ब्लग भिडिअ मोनहैबाय थानो हानायफोरबायदि आरोखि स' हामबायसै इसोरा नोंथांमोन बयखौबो बोर होथों गोजोन्थों बाय आंनि फिसा हिन्जाव बियो दायो न'आव आगान सुरबाय थाबायथ' माबार मोनाबाय थांनोसै वाव लोगोफोर खोमसि जाबायानो अब्लाबो भिडिअ'आव स्रां नुदों आरोखि थ' आसा खालामो उनावबो बिदिनो लोगो मोनबाय थागोन लोगोफोर